खुलुमबाय लोगोफोर बुंनो हायाब्लाबो गारमा गाज्रिब्लाबो आङो लासैनो बुंनानै मोनसे भिडिअ बानायनो नागिरबाय। बड'लेण्डखौ माने बड'लेण्डआ थैबाय, बड'लेण्डखौ हाखर सिङाव फबनानै दोनबाय, रन्जन दैमारिखौबो फानबाय, गासिबो बुस्थुखौनो जोंनि माखासे सान्थि फैबाय होननानै जोंनि मानसिफ्रा माने जोंनि दैदेनगिरिफ्रा थगायनानै क्र'र थाखा लानानै दिनै जों फालिफोरखौ गोदाव सोराव खालामबाय। नाथाय बिनिखायनो दिनै गुबुन मोनसे जायगा बिनो बायरा जानानै फैदों जे बड'लेण्डखौ दिनै गमामायैनो थैमारबाय, बड'लेण्डखौ दिनै हाखर सिङाव फबबाय। थैबाय नालाय मानसिया थैबा जेरै मानसिखौ हा सिङाव फबो बिदिनो बड'लेण्डखौबो दिनै फबबाय, हाखर सिङाव दिनै फबबाय, बड'लेण्डआ फबजाबाय, रन्जन दैमारिखौबो बेराफारसे फाननानै जाबाय। जोबोर मोनसे दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर। आङो बे बाथ्राखौ नोंथांमोननो सावरायनो होननानै फैदों। नोंथांमोननि गेजेराव आं ससे भिडिअ होनोसै, नोंथांमोनहा नोंथांमोननि खोमाजों खोनासंनानै लागोर, बेनि उनाव थारखौ मिथिनानै ला। फैदो अब्ला भिडिअखौ नायनानै लानाय। अब्ला बे बिटिसिआ 3-4 मासनि उनावनो स्टेप जानो थांगासिनो दं। लोगोसे थांफाबाय नोंनि बिमानि राव, दैबानाव गोजावलांबाय, रन्जन दैमारिमोनखौबो फानजोब्बाय, बेनि उनाव बड'लेण्डखौबो फाननानै फैजोब्बाय। दा बै फायखारिफ्रा हयथ' मिलियन 100 मिलियन 200 मिलियन मोनदों, जायनि जुनै हमथानो जों शांति आइसे निजर देव दादा डाঙर ककायक बेसी माटी बारी बिक्री निजर मातृभूमि दूध का कर्ज বুলি কয়, তাক বেছি পেলাই কোনোবা মানুহ শান্তি থাকিব পাৰে নেকি? সেইকাৰণে এই দলটো মিছলীয়া। অহাই फैगौ बिसायख'थिनि सिगां नेक्स्ट बिसायख'थिनि सिगां बिटिसि इलेक्सननि सिगां जेन' इउपिपिएलआ बे हालामनिफ्राय जेन' गोमाजोबो आरो साथाम साब्रै बे बर' जाथिखौ फानग्रा साथाम साब्रै मोख्रा जाथिफोर दङ, सियाल सुद्रुमफोर दङ, बे नामखौ उनावहाय परबर्ती समाव जों क्लियार खालामगोन। बिसोरो जेन' लाजिनानै बिटिसिखौनो जेन' नागारना खारग्रोखायो, बे रोखोम जों मावगासिनो दङ। आरो बेसे सम नोंसोर बिमानि जाम्बा जाम्बिनि मानसिफोरखौ थगायबावनो? एबार हले हगारनायाव गैया, खारनोबा खारखा, थब्ला बोनजोबखादो रेडि। धन्यबाद। दुवार अञ्चल खनसेबा दङ दाबो, जोङो जोंनि डिमान्डफोरखौ दा दोनथ'नाय जादों। मानोना बे टाइमा परिबेसा जों आलादा रायजो लाबोनायनि दा आन्दलन खालामनायनि टाइम गैया। नोंथांमोनहा खोनाबाय भिडिअखौ, बिथांमोना मा बुंदों? बिथांमोनाबो सासे दानि जाखांफुनाय दैदेनगिरि होननांगोन, डिजिपिनि दुरान्चल बिथांमोना बिदों, जायखौ बड'लेण्डखौ बिनो हाला जोङो, बेनिखायनो दुरान्चल मोनसे अनसाय बिबाय बेखौ होनना बुंदों। दा बेनि दुरान्चल डिजिपिनि जायनाखि दैदेनगिरि लिडार एबा बिथाङा जाय माने डिजिपिखौ सालायगासिनो दङ, बिथाङा दिनै बे बाथ्राखौ बुंदों जे बड'लेण्डखौ दिनै फबबाय, बड'लेण्डआ थैबाय आरो खुनु मोनसे रावबो बड'लेण्ड बिला। आरो दिनै बिटिसिआव सान्थि फैबाय होननानै, बिटिआरआव सान्थि फैबाय होननानै जों रायजो राजाफोरखौ थगायबाय। सोर थगायखो? जाय दिनै बिटिसिखौ सासन खालामगासिनो दङ, जाय बिटिआरखौ दिनै सासन खालामदों, बिसोरो दिनै थगायनानै माने जोंखौ बेफोरबायदि माने अबस्थासिम लानानै फैबाय। बे खोथाखौ बुंदों। रन्जन दैमारिखौबो दिनै फाननानै जाबाय। सोर? दानि बिटिआरनि सक्तिनिगिरिफ्रा। दिनै नोंगौ रन्जन दैमारिया सासे बिटिआरनि सक्तिकारिमोन, नङा होमबा? नोंथांमोना बयबो मिथिगौ। नाथाय दिनै बिथाङा बुंदों रन्जन दैमारिखौबो फाननानै जाबाय। फाननानै जानाया जानो हागौ बिथाङा नैबे खारनावनो बुंदों जे सक्ति जाबाय, इलिभेन जाबाय, दिनैनिफ्राय आरो बेफोरबायदि आखायाव हाथियार लानानै सोमावसारनाय नंला होननानै सक्ति खालामबाय। नाथाय सक्ति खालामनायनि उनाव सरकारा बेखौ मानो हगाराखै? बेनि थाखाय बिराद दुखु मोनसे प्रकास खालामदों। जुदि बे सक्तिया जुदि पिस मोनबा, जुदि बे सक्तिया गोजोन मोनब्ला, बिथांखौ दिनै मानो हगाराखै? रन्जन दैमारिया जेलनिफ्राय दिनै मानो उदां अख्राङाव फैनानै रायजो राजाफोरनि थाखाय मावनायनि सुजुग सुबिदाखौ मानो मोनाखै? अब्ला बेहाय मा सरकारनि कनस्पिरेन्सि दङ, मा फाव फान्दायनाय दङ? जों बे बाथ्राखौ बिथांमोना जानो हागौ मोन्दांथिनानै बे बाथ्राखौ बुंदों। ओंखायनो बुंदों जानो हागौ दिनै बड'लेण्डआ थैबाय, बड'लेण्डखौ दिनै फबबाय। मानसिखौ दिनै थैयोब्ला फबो, बिदिनो दिनै बड'लेण्डआ थैनायनि खाथियाव बेखौ फबबाय होननानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंनो गोनां जानानै फैदों। जे दिनै रन्जन दैमारिया उदां अख्राङाव सक्ति जानायनि उनावनो बिथाङा दिनै उदां अख्राङाव फैनानै दिनै बिथाङा दिनै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो सुजुग मोननांगौमोन। नाथाय बेखौ मानो खालामनानै होआखै?
बे सोरनि गिल्टी स' बे बाथ्राखौ बिथाङा मोनदांनानै बाथ्राखौ बुंदों स' बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो बाथ्राफ्रा बेसेबां सैथो बिथां बुंनाया बाथ्राया बेसेबां सिरियास जोंहाबो साननानै नायनांगौनि समा जाया नङा जादों बाथ्राया सैथोमार नामा मा जुदि सैथो नंमाराबा रन्जन दैमारियालाय सक्तिखानि मानसि एबा सागान होगिरि मानसिया मानोथो गवाखै जाखो अब्लालाय माबा मोनसे दायफोर मावनानै आं दिनैफ्राय मावला होननानै जुदि प्रतिश्रुति होयोबा लिखित भाबै होयोब्ला अब्ला मानसिया गवा नामा दिनै सान्ति सक्तियाव फैनानै सान्ति सक्ति खालामग्रा मानसिया जुदि पाब्लिकफोरनि थाखाय खामानि मावनानै मोन्थाय गैयाब्ला बा बेखौ जुदि मावनो जुदि सुजुग आरो सुबिदा होआब्ला अब्लालाय बहाथो सक्ति जागोन बेबो मोनसे साननांगौ जादों बिथां बुंनायाबो एसे नंद्रायै नङा जोंखौ जों रायजो राजाफोरखौ साननो सम होदों बिथाङा बाथ्राया बेसेबां सैथोमार जों बयबो सानदो नोंथांमोनाबो सानदो जों बयबो साफा साफा मानसि हिसाबै जोंहाबो साननो हानाय बयहाबो बिबेक दङ गोरबो बिखा दङ बाथ्राया बेसेबां सैथोमार जों बेखौ बुजिनानै जों नायनो हायो बिथाङा जोंनि गोबां बाथ्रा बुंदों आरो बिनि गेजेराव होनदों जे बड'लेण्डआव माखासे माने सियाल गुफुर दङ सियाल गुफुर जे मोनखांनायनि उनावबो रायजोआ थैयो बे बाथ्राखौ बुंदों सासे बिटिआरनि दैदेनगिरिया होननानै बुंदों बिथाङा इउजि ब्रह्मखौ बुंदों जे इउजि ब्रह्मआ मोनसे समाव मोनसे मिथिङाव बुंदोंमोन जे त्रिपुरा रायजोआ गोमाबाय होननानै बिथाङा बुंदों त्रिपुरा माने त्रिपालेन माने बिथांमोना मा त्रिपुरा रायजो दंमोन नाथाय बिथांमोना जुदि खोमानांबाय बिथाङा बे बाथ्राजों बुंदोंमोन इउजि ब्रह्मआ मोनसे समाव नाथाय बे खोथाखौनो बिथाङा बुंदों दिनै त्रिपुरा रायजो गोमाबाय होननानै मानो गोमादों होनना बुङोबा दिनै त्रिपुरानि सासन खान्थिफ्रा बेलेग जाबाय त्रिपुरिफोरा दिनै मोनाखिसै बेवहाय थानाय जायफोरनि थाखाय सुक्ति खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय दिनै बिथांमोना सासन खालामनो मोना गारनानै गुबुन माखासे सुबुंफ्रासो सासन खालामगासिनो दङ आरो बेनिखायनो बे रायजोखौ गोमाबाय होननानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों दा जोंनाबो जुदि बड'लेण्डआव जानो हागौ जों जुदि थिग नङाब्ला जों जुदि गावसा गावसिबा जों जुदि खौसे गैयाब्ला जोंनि रायजोआबो बिटिसिआबो बिटिआरआबो सानसे गोमालांगोन जानो हागौ बे मिजिंखौ लानानै इउजि ब्रह्म सारा बै बाथ्राखौ बै समाव बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै बिथां गेदेरमाया जोंखौ बुंदों जानांगौ जे माबोरै मोनखानाय रायजोआ गोमानो हागौ होननानै दिनै नोंथांमोना नायदो जों मोनसे समाव जुदि राजा दंमोनब्ला गबिन्द चन्द्र रायजोआ मानो गोमालांखो जोंहा जुदि बर' रायजो दंमोनबा बे रायजो मोनखानाया मानो गोमालांखो जों थिग नङामोन जों थिग नङा अब्ला नोंथांमोनाबो बुंदो दाना बिथां इउजि ब्रह्म बुंनाया जेनुइन नंगौना नङामोन नोंथांमोनानो जाज खालामबानो जाबाय आं बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय गारमाया थिग नङा रायलायनो हाया थेवब्लाबो आं भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै होबाय थेंक इउ